ओइ बि बयस मोना बि नोङो बबेजों नैबेजों ओरैहाय माबा ओंखारलांबायब्रा मा होनोमोनलाय ओइ नावकाता माबा मा होनोमोनलाय बि बयस ना मा जायगामोनलाय जानोलै र' ओइ मासाव दा बेसेबां मोनो बे 2.5 लाख आरे लांफैयालै 2.5 लाख फैया न'आवनो बेसेबांबा मोनना 60आथ' एबार देरनि खाथियाव फैयोना देरनियावहायथ' ओरैनो बे 60 एबा मा ना 60 का देर जेनेबा गरेस्वर बि बयसनि जायगाया गरेस्वर बिजा बारायखौ बि बयसनो अनसै बेखौ नानिखौ जायो थांनानै जाहैनांगौना एसे मोजां रावबो ओंखाम जाखाङाखै नामाब्रा दाबो फुंनि माथो रावबो अनलाइन गैया जाखो सासेबो लाइभबो हगारबाय आङो सासेबो अनलाइन गैया ओइ दासो फैदों हेल' नै एसे लागावलांदों जोङो दिनै उदालगुरि फारसे दासो तामुलपुर मोनदों फुरा उन्दुनो ओंखारबाय 10थानिफ्रायनो रेडि जाखादोंमोन फैनाया मोनसिगोन बारा गोबाव गैला 1 घन्टा नांनाय नङा खोमा 1 घन्टा आधा घन्टाल'सैनो सहैसिगोनानो मोनहैनाया मोनहैसिगौमोन एसे रेस्टुरेन्टआव हाबनानै जालाबायबायना माबा माबि जालाबायबाय साहा लोंलाबायबाय ओमफ्राय नै फंबायाबो मा जाखो गावसो मिथिसिगौ एसे रायलायहरलाय माबा आंनि लाइफआव ए लाइफ हगारा ओइ माबा आं जेबो जानाय जाया साहा लोङो साहानि एसे माबा नालाय मानसिया एसे मिरगि दं आंनाव गिलाबायगोनबो गोलैदोंब्रा बेमार आंनाव फाग्लासो ओंखाम जाजोबखाबाय दा जाबाय दा मिथिबाय ओमफ्राय थान्दाबो लोङो आङो हाथाय फुवाखै आं हाथाय फुवाखै ओरैनो मिथिबाय नै बिदिखौनो लोङो आं नै बिदिखौ हनै मा होनो आंबो रोङा जौखौथ' लोंखायाना ओइ आं जौ लोङा आयरायो बाबायाबो रायबावसो जानो दिनजार एन्टारटेनमेन्ट खादा जोंना फंबाया आसोला खानायाव थाव फुननो बावबोलायखादों सयथिबो खानायानो जाला नै गोरान बोरैबा जागौलायबाय ओइ काबुल पाटेल हेल' ब्र बोलो माबा मा होनोमोनलाय माबा लानानै मोननै लानानै मोननै मोनोमोन मा जायगा मोनखो दिनैसो फार्स्ट टाइम ए माराम ओइ माराम नोंसो देन्जार माथो नोंना टाइटेला पाटेललायसो उदालगुरि दिनै माबानि बड'लेण्ड गट टेलेन्टनि माबा दङ अडिसन दङ नैबे नानिनि हेल' होनहरब्रा हेल' होनहरदो नानिखौ दोनबोदों आदानि फिसाजो बाजैबो दं बाजै बाजैबो एसे फंबाय माबा ओंखाम जाग्रा ओमफ्राय बोरै दङ खबर सबर जुरि एयारटेलसोना आंना सिमा गासिनो आंना फुरा औ मोनथिखादों आङो मुम्बाइआव दं होननानै माब्ला फैफिनगोन जायालै नेटआ एकदम नांथारो नेटआनो दे फांसनाव मोसानांगौना थाब फै औ
नेट प्रब्लेम होगासिनोलै हाब शुटिं हाब शुटिं बानायनो बरिया बरिया बे दालाङा माबा दालां दालां मोनथिलाबि दालां मोनथिलाबाय दालां बेबा मा बुस्थु ड्रागन ना मा जाखो बेलाय फाग्ला दोनथ'नांसिगोनलै नेटआ बिराद प्रब्लेम होबाय नेट प्रब्लेम